একটা নৃত্য শৰ্মা ছাৰক আমাৰ জিলা সমিতিৰ পৰা এটি ফুলাম আৰণালে সম্বৰ্ধনা জনোৱা হ'ব। ষ্টাৰ ডি চাংমা ডাঙৰীয়া এখেতক আমাৰ জিলা সমিতিৰ পৰা এটি ফুলাম আৰণাৰে সম্বৰ্ধনা জনোৱা হ'ব। এতিয়া আমাৰ মাজত উপস্থিত আছেহি গেষ্ট অফ অনাৰ হিচাপে দিলীপ ৰয়, কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কচ ৰাজবংশী কালচাৰেল ছ'চাইটিৰ এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী। আপোনাক মঞ্চত আহিব অনুৰোধ জনালোঁ। লগতে আমাৰ মাজত উপস্থিত আছে ডক্টৰ আদাৰাম বসুমতাৰী, এছ'চিয়েট প্ৰফেচাৰ, জনতা কলেজ। जोंनि गेजेराव दंबावो सार बीरेन मुसाहारी, भाइस प्रिन्सिपाल, क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज, नेशनेल स्कुल अफ ड्रामा पास आउट हुआ জয়ন্ত নাৰ্জাৰী। এখেতকো মই মঞ্চত আহিব অনুৰোধ জনালোঁ। অতিথি দুজন মই আৰু অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ। আমাৰ মাননীয় চিফ গেষ্ট ছাৰৰ মিছেছ বাইদেউ ফাকিজা বেগম বাইদেউকো মই মঞ্চত আহিব অনুৰোধ জনালোঁ। জিলা কমিটিৰ পৰা এটি ফুলাম গামোচাৰে ফুলাম আৰণাইৰে সম্বৰ্ধনা জনোৱা হ'ল। दुलाराय बर' हारिमु आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन। दिनै बिथांमोननि नाजानायाव जोंनि निउ लावरिपारायाव बेबायदि मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लाफैनायनि थाखाय जोंथ' सानाखैमोन बे इलेक्शननि बोथोराव बेबायदि हाबाफारि जोंनि जायगायाव जाफैगोन होननानै। नाथाय दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बे बिसायख'थिनि समावबाबो बिथांमोना गावनि मावनो गोनां बायदियै बेयाव जथाय माहारि हारिमुवारि मोनसे जथुम खुंनायनि गेजेरजों गाहायै क'क्राझार जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौ लानानै बिथांमोननि जि मोसानाय बे मोसानाय हान्जाफोरनिफ्राय गाहायै हारिमुजों लोब्बा थानाय माखासे मोसानायफोरखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों बावहाय गाहायै सानै आलासिफोरखौ लिंनानै लाबोदों। गाहाय आलासि बुंथिगिरि सानै आलासि बिथांमोनखौ जाहाथे हारिमु बिथिङाव मा स्कप दङ, जोंनि जायफ्रा हारिमुजों लोब्बा थानाय, जायफ्रा मोसानायाव बाहागो लाग्रा, दामनाय देनायाव बाहागो लाग्रा बिथांमोना खालि जायगायावल' थायाबालानो बा जायगायावल' बाहागो लायाबालानो बिथांमोना जेन गुवार मोनसे प्लेटफर्म जेन मोननो हायो, बिनि स्कपनि सायाव सावरायनो होननानैनो दिनै बिथांमोनखौ बाव हांख्रायहरनाय जादों। जेरै जोंनि गाहाय आलासिया बिथाङा फिल्म आरो टेलिभिजन डिपार्टमेन्टजों लोब्बा थानाय मोनसे फसंथाननि, बिनिखायनो बेयाव जोंहा मा स्कप थागोन, मा खाबु थागोन, बेफोर बायदिनि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिगोन। आरो बेजों आं सानदों दिनै बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि गुबुन गुबुन टीमनिजों लोगोसे जायफ्रा जाखांफुनाय हारिमुखौ मोजां मोनग्रा, मोसानो मोजां मोनग्रा, मेथाइ खननो मोजां मोनग्रा, दामनाय देनायाव जायफ्रा गोसो गोनां बिथांमोनाबो उननि समाव बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों मोनसे थुलुंगानायखौ मोनगोन होननानै जों सानदों। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय हारिमु आफादखौ बिनिखायनो जों साबायखर बावनांगोन। दिनै हयथ' जोंनि गेजेराव जों बिदि सानलायलायनो हायाखैमोन, गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बयबो नांथाबनानै दङ। बिनि गेजेरावनो बिथांमोना दिनै मोनसे गुबुन रोखोमनि हाबाफारि लानानै जोंनि जाखांफुनाय आर्टिस्टफोर बा हारिमुखौ मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय जि मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय आखायाव लादों, बेखौ जों साबायखर बावनांगोन। आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानायलाय
बे समाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर गोरोबथा जालांबाय, बे बिटिआर गोरोबथायावबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जोंजों लोगोसे गुबुन गुबुन जि आफादफोर दङमोन, बे एकर्ड खालामनायाव जोंनि दाबि बायदियै दिनै जोंहा बावहाय माखासे फसंथानफोर जोङो मोननो हादों। जाय फसंथानफ्रा बेयाव फसंजानाय लोगो लोगो जोंनि जायफ्रा हारिमु बिथिंखौ मोजां मोनो बा बे बिथिङाव दावगानो थाखाय सानदों बा बे बिथिंखौ सायख'नानै लानो सानदों, बिथांमोननि थाखाय मोनसे खाबु जागोन। गाहायै बावहाय गोबाव बोसोर सरकारि जायै क'क्राझार मिउजिक आरो फाइन आर्ट्स जे कलेज दङ, बे कलेजखौ थोंजोङै सरकारि कलेज खालामनाय जागोन। অনুভৱ কৰিলোঁ বাপৰে কি ভয়ংকৰ পৃথিৱী এখন। এইটো আমাৰ নিচিনা মানুহৰ কাৰণে নহয়। এইটোত পাবলৈ হ'লে, সেইটো পৰ্যায় পাবলৈ হ'লে, সেই গুৰুৰ পৰ্যায়ত পাবলৈ হ'লে শিল্পক যেতিয়া এটা মেচমেৰাইজ মানে গোটেই এটা যাদুকৰী অৱস্থাত প্ৰাপ্ত কৰিবৰ কাৰণে কিন্তু সাধনা লাগিব। এতিয়া মই শিৱসাগৰৰ ল'ৰা। চ'ত মাহটো হ'ল, মোৰ গাঁওখনত ঢোলটো বাজিলে, বহাগ বিহু চলিলে, ঢোল বাজিলে, বহাগ শেষ হ'ল, জেঠ সোমালে, এই ঢোল থ, হালত ধৰ, তেনেকৈ পথাৰলৈ গৈছিলোঁ আমি, হাল বাইছিলোঁ। শাওণ মাহত যদি কোনোবাই ঢোল বজাবলৈ মৰি লাগি, কাৰণ সেইটো আমাৰ পৰম্পৰাত নাই, আমাৰ গ্ৰাম্য জীৱনত। কিন্তু যদি কোনোবাই মহাই ওজা হ'ম বুলি ভাবিছে, তেনেহ'লে কিন্তু নহ'ব। তেওঁ ঢোল বজোৱাৰ নিজে জেগা বিচাৰি ল'ব লাগিব, কোনটো বন্ধ ঘৰত, কোনটো আবদ্ধ ঘৰত তেওঁ কেনেকৈ ঢোলটো প্ৰেক্টিছ কৰিব লাগিব। কিন্তু তেওঁ গাৰ অংগ হৈ পৰিব লাগিব। মই যেনেকৈ উশাহ নিশাহ লওঁ, মোৰ উশাহত ঢোলটো উশাহ ল'ব লাগিব, মোৰ উশাহত চিভুংটো উশাহ ল'ব লাগিব, চেলেঞ্জাৰো কান্দিব লাগিব, তেতিয়াহে হ'ব। কিন্তু আৰু মই নমস্য আপোনালোক সকলো, আপোনালোকে ইমান সুন্দৰ অনুষ্ঠান পৰিৱেশন কৰিছে, জীৱন জুৰি সাধনা কৰিছে। গতিকে এইটো কথা যিখিনি দেখিছোঁ, জীৱন জোৰা সাধনা নহ'লে সেইটো নহয়। আপোনালোকে সেইটো কৰি আছে। কিন্তু মই ভাবোঁ যে আমাৰ যিসকল ন-শিকাৰো আছে, যিসকলক লৈ আমি ভৱিষ্যতটো দেখা পাওঁ, এইসকলক কিন্তু গঢ় দিবলৈ হ'লে আমি আমাৰ সমাজখনৰ সেইসকল ব্যক্তিক যেনেকৈ আগুৱাই নিবলৈ হ'লে কিছু আমি সমাজখনৰ যত্ন ল'ব লাগিব, আমি প্ৰত্যেকজন ব্যক্তি। মই সামৰিব খুজিছোঁ। একটা জমকেতর दिनै बे जथुमनि गाहाय थांखियानो जाहैबाय जे जोङो गावबा गाव ख्रिस्टिनि सायाव जोंहा मा सांग्रांथि दं, बे सांग्रांथिखौ सावरायनाय। दिनै जों खालिबोल' बर'नि ख्रिस्टिनि सायावल' जोङो बे सांग्रांथिखौ जोङो सावरायनाय नङा। जोंजों लोगोसे जोंजोंनो रायजो जाफानाय जोंनि एलेकानि जेरै गार', राभा, सान्तालि, गरखा, बेंगलि, राजबंशी गासिबो जाति जनजातिनि जे बे ख्रिस्टिखौ जोङो सनमान होफानानै जोङो जयैनो आखाइजों आखाइ हमलायनानै
जों आवगायलांनो थाखाय जोङो गावखौनो गाव माबायदि सांग्रांथि लाखिनांगौ बेनि सायावसो दिनैनि बे जथुम्मा